खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय गोबां दाब दाब जायगायाव काति गासा फोरबोनि फालिथाय। आसामनि गुवाहाटीआव मेट्रो रेलनि प्रजेक्टखौ 2020 मायथाइयाव मावफुंनो आखायाव लाबाय। बांलादेश बर्डाराव भारतनि रैखागिरि BSFनि सासे जिउ गोमायो आरो सासे आघात जायो। इनफोर्समेन्ट डाइरेक्टरेटआ पि चिदम्बरमखौ तिहार जेलसिम दैथायहरनाय। भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव थामथि टेस्ट मेचनि साखाफारा। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 10 आरो 19 अक्ट'बर खालारखालि दुलाराय बर' समाजनि आबादारिफोरा आबादजों सोमोन्दो लाखिना काति गासा फोरबो फालिनाय जादों। आबादजों सोमोन्दो गोनां बर' समाजा मोनाबिलि समनिफ्रायनो आबाद फोथार गेजेर गेजेर आलारि बाथि सावनाय जादों। गाहायै गोबां सानसुमैफोरनि बादिब्ला बे फोरबोखौ आजै आजौ समनिफ्रायनो फालिबोनाय जाबोदों। भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव थामथि टेस्ट मेचआ 19 आरो 21 अक्ट'बरनि गेजेराव जागोन। खुलुमबाय आं रमेन बर'। 10 अक्ट'बर खालारखालि गुवाहाटीनि मेट्रो रेल प्रजेक्टखौ 2020 मायथाइनि गेजेराव मावफुंनो थाखाय बिजेपिनि दैदेनगिरि स्टेट गभर्नमेन्ट स्टेट इन्डास्ट्रि मिनिस्टार महान पाटवारी बिथांनो गथायनाय जाबाय। गाहायै बिथाङा फोरमायनाय बादिब्ला कामाख्यानिफ्राय नारेंगीसिम हान्थिनायनि राहा खालामगोन। सुलुं मोननाय बादिब्ला बे प्रजेक्टआ 1 लाख करोड़नि। 17 अक्ट'बर खालारखालि भारतनि रैखागिरि बर्डार सिकिउरिटि फर्सनि सोद्रोमा सासे जिउ गोमायो आरो सासेया आघात जायो। बे जाथाया इन्टारनेशनेल बांलादेश बर्डाराव जायो। भारतनि साखाथि हादरसानिफ्राय सुलुं मोननाय बादिब्ला बे जाथाया बर्डार गार्ड बांलादेशजों जादों होनना सुलुं मोनो। बे जाथायखौ लाना भारतनि BSFनि चीफ VK ज'हरीआ बर्डार गार्ड बांलादेशनि डाइरेक्टर जेनेरेलजों सावरायलायनायाव फोरमायदों दि बे जाथाया बुजिस'लायैनि थाखाय जानाय मोनसे जाथायसो। बिथाङा फोरमायबावदों दि बेबायदि जाथाया इयुनाव जानाय नंला होननानै। 10 अक्ट'बर खालारखालि सिगांनिफ्रायनो गोबां दावराव दावसि जाबोनाय बारग' रांखान्थि मन्थ्रि पि चिदम्बरम बिथांखौ इनफोर्समेन्ट डाइरेक्टरेटआ गासिबो आयेननि बेरेखा मावनायखौ फोरमानजों लोगोसे कर्टआव बिजिरना कंग्रेसनि दैदेनगिरिखौ तिहार जेलसिम दैथायहरबाय। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।